इउपिपिएलआ कुनु दिन हाग्रामा थासान्दियाव खौसे जानो हाया होननाय बुंनायानो दोङो बिसोरनि पर्टगलाव दोङो खौसेथिनि खोथाखौ खाम्फा बरगयारी सारा जेननायनि उनावसो बुंदोंलै खौसेथिनि खोथाखौ जों प्रमद बर' बिथांनि इएम एमएलए जों रायलायदों जों मिथिगौ नैबे बिक्रमा प्रमद बर' सारा बर्तमानाव खौसेथि जानो हानायनि कुनु केपासिटियाव गैया बिनि गोसोआनो थोना जायहा इलेक्सनखौ मोजां मोनदों बिसोरनि इउपिपिएलनो हो जायहा मन्दिर मस्जिद गिर्जा न' बां सेफायनायखौबो मोजां मोनदों बिसोर इउपिपिएलनो हो होननासो आं दिनै बुंदों खौसेथिनि खोथाखौ खाम्फा बरगयारी सारा जेननायनि उनावसो बुंदोंलै जेननायनि उनावसो खाम्फा बरगयारी बिथाङा बुंदों जोङो जुजिनायनि सिगांनो खौसेथिनि खोथाखौ जों प्रमद बर' बिथांनि इएम एमएलए जों रायलायदों नोंसोर सोर इएम जों रायज्लायहोआ सोर एमएलए जों रायज्लायखो नैबे बिक्रमा जोबथेसालिनि गनायनि उनावनो आं खौसेथि जा नोंसोरो ओरैबायदियाव खौसेथि जानो हागोन होनना सोर इएम जों रायज्लायदों सोर एमएलए जों रायज्लायदों प्रमद बर' सारा मोजाङै गावनो मिथिगौ बेयावनो बेजोंनो पेमेन्ट लानानै रायज्लायनाय जों मिथिगौ नैबे बिक्रमा प्रमद बर' सारा बर्तमानाव खौसेथि जानो हानायनि कुनु केपासिटियाव गैया बिनि गोसोआनो थोना खाम्फा बरगयारी सारानि दाखालि मास मोनथाम मोनब्रैनि उनाव जेननायनि उनाव बुङोब्ला रायजोआ मानिगोन होनबा खाम्फा बरगयारी बिथाङा बुंनायनि सिगांनो जेब्ला आं जोबथेसालियाव दङमोन जोबथेसालिनि 14 दिननि उनावनो खौसेथि जानांगौ होननानै सोर इएमजों रायज्लायदों खाम्फा बरगयारी सारा प्रमद बर' सारायाव सोंथों जोबथेसालिनि उनाव फैनानै सोर एमएलए जों खौसे जानांगौ ओरै जायोब्ला बे फर्मजों खौसे जानो हायो ना सोर एमएलए जों रायज्लायदों खाम्फा बरगयारी सारा प्रमद बर' सारायाव सोंहैथों बे खामानिखौ जों मावखांखाबाय इउपिपिएलआ कुनु दिन हाग्रामा थासान्दियाव खौसे जानो हाया होननाय बुंनायानो दोङो बिसोरनि पर्टगलाव दोङो ना बिदि कुनु एजेन्डा गैया बिसोरो इलेक्सन खालामदों गुवाहाटीयावनो जुननि 2023 सननि 12 तारिखनि लिरना लाबोखादों एकर्डआवनो थादों एकर्डआवनो दङो बिनि उनाव जुननि 12 तारिख आरोबाव बिसोरो सिएमनि प्रेजेन्सआवनो इउजि ब्रह्म प्रमद बर' बिथांमोना रायज्लायनानै इलेक्सन खालामनांगौ होनना लिरनानै लाना फैखादों होमबा बिसोर खालामखागोन जोंनिया बिटिसि एकर्डआव लिरना लाबोनाय दङ होमबा गैया नोङो गुवाहाटीयाव इलेक्सन खालामनांगौ होननाय लिरनाय एजेन्डा दङ होमबा गैया एजेन्डा गैयाबा जों माखौ इलेक्सन खालामनो प्रश्नआनो फैया बिसोरो जाबाय इसोरा मानि इसोरा बुंनानै फैनानै बुंफैब्लाबो इलेक्सनखौ जों बन्द खालामनो हाया होनग्रा मानसि बिसोरो जायहा इलेक्सनखौ मोजां मोनदों बिसोरनि इउपिपिएलनो हो जायहा मन्दिर मस्जिद गिर्जा न' बां सेफायनायखौबो मोजां मोनदों बिसोर इउपिपिएलनो हो होननासो आं दिनै बुंदों नङा होमबा